आंहा बुंथिगिरि जानायनि थाखाय बेवहाय थोंजोङै जेरावबो बाहागो लानायनि खाबु थाया अदेबानि जिहेतु आङो बिजेपिनिफ्रायनो एमएलए जादों दा बे हिसाबै नोंथांमोनाबो सोंदों दा बिजेपिया हारसिङै बिसायख'थिखौ गेलेगोन बिटिसिआव बेखौ अलरेडि फोसावबाय आरो थांखि लाबाय आरो बुंगासिनोबो दङ दा 40टा सिटआव बबे बबे जायगाया बिजेपिनि थाखाय मोजां देरहानो हाथाव बेखौ नायगासिनो दं दा 25निफ्राय 30सो सिटनि गेजेराव गेलेनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों अदेबानि जुदि गासिबावबो मोजांब्ला हयथ' लासै लासै फैगोन थांखिया आरो मा होनो गासिबो रायजो राजानि साननाय हनाय गासिबो रायजो राजाफोरनि सानफ्रोमबोनि जिउआव सौग्रावनाय माखासे जेंना रायजोफ्रा मा लुबैयो मा जानानै दं बेफोरखौबो मोनथिनो थाखाय आरो बिजेपि राजखान्थि हान्जानि माने मावथिफ्रा बबे बबे जायगायाव बेसेबां दं माब्रै दं बिसायख'थि गेलेनो हाथाव नंगौना नङा बेफोरखौबो नायनो थाखाय दा बिजेपि हान्जानिफ्राय साफा साफा मानसिखौ बिबान होनानै मोनफ्रोमबो बिटिसिनि समस्थियाव थिसननाय जादों गतिके बे हिसाबै बेनि गासै रिपर्टआ फैखांनायनि उनावसो बिजेपिया माने थांखिखौ लागोन जे बेसेबांथा समस्थियाव आरो बबे बबे समस्थियाव बिसायख'थिखौ गेलेगोन बिसायख'थिनि बोथोर नालाय बेवहाय मन्थ्रियानो जा गिबि मन्थ्रियानो जा बा सोरबा एमएलएआनो जा गासैबो बिसायख'थिखौ लानानै बयबो माने बेस्थ आरो जोंनि गासै जि नोगोरारिफ्राबो गासैबो बेस्थ जायफ्रा राजखान्थि खालामदों बिस्रा जों बोरै देरहानो हायो बोरैहाय गोहोखौ मोननो हायो आरो जायफ्रा रायजो राजा साधारन मानसि बिसोरना जाहैबाय माब्रैहाय जोङो मोजां केन्डिडेट आरो मोजां हान्जा मोजां सरकार मोननो हायो बिनि थाखाय बयहाबो मोनसे बिसायख'थियाव मिजिं थायो सिमां थायो आसा थायो बेखौ लानानै बयबो सावरायो बयबो गावबा गाव लाइनआव माने खामानि मावो ओंखायनो दा बे बोथोराव जोंनि मानाव गेदेर गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिसायख'थि फैनायजों लोगोसे जिहेतु बिसायख'थिनि समाव खुनु जौगाखांनायनि हाबाफारिफ्रा मावफुंजाया स्किमफ्रा ओंखायनो बेफोर जाहाथे बिटिसि इलेक्शननि सिगां बिटिसिआव मावनो हायो बिनि थाखाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो डिसिनिफ्राय लानानै गासै अफिसार आरो जोंनि एमएलए आरो एमसिएलए इएम बिथांमोनखौ लायै लायै रिभिउ खालामदों आरो बेजों लोगोसे बिथाङा जिहेतु बिसायख'थि फैदों हान्जानि पार्टिनि मावथिफोरजोंबो बिथाङा मिटिं खालामबाय थादों गतिके बेवहाय बुङाब्लाबो जों बयबो मिथिगौ जे बिसायख'थि फैनायखाय बेफोरखौ माने दा हाबाफारि लानानै खामानि मावनाय जादों गतिके थोंजोङै बेनो आरो बिसायख'थिखौ लानानै